दखाननि सेम्पु आरो मेगि हरलाय अ दे होमबा दोनथ' आं दखानाव फैदों हे थांनि र' मा जाखो बोरैसोलाय नोजोर सरि सिस्टार सौग्रावफ्लांबाय जेबो नङा दे आदा दे जेबो नङा दे फै ला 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 ओइ दाख्लैनि सिख्लाया बेनोमोनलै अ बबे लोगो मोननाय बैयाव दखानाव अ नंगौ दखानाव थांनायाव लोगो मोनदोंमोन रदै माथ'नि दे बिनानाव रथ'लाय आदा मोना सोरनोबा आं सिनायासै अ बिनानाव आंखौ सिनायासै आं सिनायासै अ दाखालि बै दखानाव लोगो मोननाया बावबायानो दानो सरि आदा आं दा सिनायदों जेबो नङा दे बिनानाव दाखालि सौग्रावनायनि थाखाय सरि जेबो नङा दे आदा बिदिया जाखायो बिनानावनि मुंखौ मिथिनो हागौमोन नामा आंनि मुङा फोरमायसि आदा नोंनियालाय अ आंनि मुङा नोजोर आदानि मबाइल नाम्बारखौ हरनो हागौमोन नामा अ हागोन हर मबाइलखौ आंनो थुनानै होनि बे दाबो रायलायखाङा इमान सान्दुं गोसायाव र' जाबाय दे बिदिब्ला थांबाय दिनै माब्लाबा लोगो मोनफिनगोन थाब फैलाय सान्दुं गोसाफोराव Ajang gazang sajayna Nungni lai mendehaya Riji hatayni Mini khaira mini na बिबार बादि नोंनि समायना महरा दखानि मानसि दंना गैया मबाइल आंथ' मबाइल गैया लांसै रावबो गैया माथो लांसै सोर फैदोंब्रा माथो रावबो गैला बबाव थांखोबा साला अरे मबाइल दं माथो बेयाव मबाइलाबो गैला माथो सोर लांखो आया मबाव थांखोब्रा इयाव दोनथारदों माथो आंलाय साला सोरथो लांखो है साला दहाय सोर माथो हरदोंमोन बिसोर लाना थांबाय नामा माथो रावबोआनो गैया लामाफोरावबो हरैबो गैया साला
आं बहा दोनसोखो मबाइलखौबा साला आंथ' बेयावनो दोननाय बायदि मोनदों दहाय ना एसे लांखो दहाय सोरबा फैदोंमोन बेसो माथो दोनाखै बेसो लाना थांबाय नामा साला नुवा नुस्लाबा साला बिखौ मोननांगौबा बिगुरसेबो सोलायगोन आं साला हबैनि मबाइलखौ सिखावै साला हेलौ सोरमोनबा आं सिनायाखिसै आदा आं फोरमायस्रि मैयानिफ्राय नाम्बार लानाया फोरमाय माबाफोर खोथा दङमोन नामा दं हायोब्ला नों आंखौ दानो फथा दैमा सेरनि लबर बागानाव लोगो हमनो हागोन ना हागोन दे बिदिब्ला नों बेयावनो थाबाय थाथ' आं थांबाय दं बिनानाव ओजों फैथ'लाय मानोबा लेंहरदोंमोन आदा आं एसे गामियाव थांनानै फैनि नों न'आवनो थाबाय थाथ' दे जागोन दे आदा नोंबो थाब फै दिनफोरा मोजां नङा जागोन दे सरि दे बिनानाव फैनायाव एसे लेट जाबोबाय जेबो नङा दे आदा दे बिदिब्ला बेयावनो जिरायदो बिनानाव मानोबा लेंहरदोंमोन मा बाथ्रा दंमोन आदा नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे खोथासो बुंगौमोन दे बुं मा खोथा आं जेबो गाज्रि मोना जाय दिनखालि आं नोंखौ नुजेनदोंमोन बै दिनखालिनिफ्रायनो आं नोंखौ गावनि जिउनि लोगोरि सायख'दोंमोन फोरमाय नों आंखौ मायाव नायनानै मोजां मोनखो आंहा दि नोंनो होनानै जेबो गैया आंनो जेबो नाङा आदा खालि नोंल' मोजां नांगौ फोरमाय नों आंखौ उनफोराव गोरों फिसा होनना नेवसिनाय नङाथ' नों मानो बिदि सानो आदा आं नोंनि सोमोन्दैनो बुंनो हायो नोंनो आंनि सना नोंनो आंनि जिउ नों नङाब्ला आं थांना थानो हानाय नङा जाबाय दे फोरमाय आरो जेबो दा बुंसै आंबो नोंखौ मोजां मोनबाय सोरथो खावलांखो मबाइलखौबा बे गाबज्रिनायबा सोर जागौमोन ना बिसोर खावलांदों दिनै लोंलाबायनो थांलाबायनोसैलां सोर सोरनाव मोनो थांलाबायनोसै मानसिफोर जुमाय दङ ना मानोबा फैदोंमोन जुमाय दंबा आधा बथल लाबोनायसाय दङ जिरायथ' र' दिनै लोंनो रोसि
साला मबाइल सोर खावमाथो टेनसन जाना दं ओइ नानि सोरबा लाबोल दंबायोबा गैला बेनो ल'खासोमोन दे गैलाबा थांसैलां दिनै मार लोंबायलाङो दे आं नङा जावलिया बैसो फाग्ला बैसो जावलिया फोरमाय थौ थांदिनि समाबो जाबाय थौ